थ' हेलौ गाइस दिनै जोङो ना न'निफ्राय सरस्वती फुजायाव थांनो ओंखारदों ओमफ्राय आंखौ लांफैनो थाखाय साब्रै लोगोफोर फैदों आरोना बुहुत मोजां ना आं ओंखायनो आंखौ लांफैलायो ओमफ्राय जों दा थांनोसै माजबाटआव थांनो आरोना माहा हाबगोन बेखौ एसेल' देखायगोन बारा देखाया सिख्लाफोरबो नुगोन आरोना दिनैथ' फुजा नालाय जोबोद फैखागोन समायना दा जों थांसिगोन आरोना ओंखारलांसिगोन लासैनो आवगायलांसै ओमफ्राय डाइरेक्ट जायगा सहैबाथाय देखायसिगोन आरोना दे होमबालाय थ' जों फैनानै दैसा मोनफैबाय आरोना नै बेयो दैलाङा जोबोद देरो जोंनि उनथिं गारि फैदों ओमफ्राय आं बेखौनो हायासैदां गारि फैदों आरोना फैयो दैया ओमफ्राय थ' गाइस जों फैनानै नै लामायाव थाथ'फैदों आरोना नै माला हाद्राय नांफैनायखाय जुथा हुगारजोबदों आरोना जोंफोर हुगारा नाङाखै आरोना बारा नांनायालाय नांदों नै इथिं नांदों एसे ओमफ्राय नै बिराद स्टाइल आरोना स्टाइल हुगारलायथिदों माने इसोर सोरखौबा नायगोनदां ओमफ्राय हनै जे हाय होनदों हेलौ लोगोफोर गासिखौबो दा जोंना हाद्रि लामाखौ बारबोनानै दा पाका लामा मोनफैबाय आरोना ओंखायनो माने लामा लाबोआसै आङो बे हाद्रि बांद्राय नाङो नालाय ओंखायनो लाबोआसै ओमफ्राय दा पाका लामा मोनबाय दा जोङो थांफिनसिगोन आरोना पाका लामा डाइरेक्ट जायगायाव देखायहैनोसै आरोना आङो बिनिफ्राय डाइरेक्टनो थ' जों आवगायनायालाय नै ओंखायनो अफ खालायबाय आरो जों सफैबाय आरोना नै स्कुल सफैबाय ओमफ्राय जोङो दा स्टेसन थांगोन आरोना जोङो दा आवगायबाय माने माजबाटआव सफैबाय आरोना ओमफ्राय दानो हाबथ'आ आरोना दाहाय हाबनानै देखायगोन थ' जोङो स्टेसन सफैबाय आरोना ट्रेन थांगबाय दा आंनिथिं टमटमफोरा लारि फैदों ट्रेन थांगबाय आरोना ओमफ्राय सासे लोगोआबो थांनो होनना फैदोंमोन ट्रेनजोंनो खिन्थुबा दाथ' मोनलायो मोनानिसो जालांबाय बेलासिनि 3:30 थांनांसिगोन आरोना जोंनि ट्रेन दंना गैया मिथिया आरोना जिखुनु जाया सफैबाय नै चिलड्रेन पार्क आरोना बे माजबाट स्टेसन बिसोर सानै लोगोफोराबो फैगासिनो दङ आरोना इथिं समायना रमायना नै आरोना मजासे थामा इथिं पार्क दङ आरोना मजा खिन्थुबा मजा नुदों आरोना सिङाव इनिफ्राय नुहुरजोबलायलायो सिङाव हाबलायलायना देखायाबाबो जासिगोनदां आरोना ओंखायनो नुजोबलायो नालाय ओंखायनो देखायला जोङो दा स्टेसन सिङाव आरोना हाबहैसिगोन हाबहैनानै थाबायगासिनो दङ दा मानसिफोर दंसोयो स्टेसनाव महाबा थाङोना खोथा थायो स्टेसनावलाय फैखागोन ट्रेन गंसे बहुत मानसि दाबा अनेकबो दं आरोना दा जोङो नै स्टेसन सफैबाय आरोना जोंनि माजबाट स्टेसना बेसे माबायदि नायनो हागोन नोंथांमोना मोजांना गाज्रि नै जोंना नै बसफोरा जों ओरैनो थाङोन आरोना बिदिनो जिरायग्रा दोङो ओमफ्राय ओइथिं जोङो माजबाट ओइथिं लोगोफोर दं आरोना उनाव हनै ओइ जों स्टेसन ओमफ्राय दा थ' जोङो ब्रिज सायाव गाखोदों आरोना बिथिं नै ओइ सानैया थांबाय अ माय गड दा गाखोलांगासिनो आरोना फैयै गोजौआव सफैमारबाय ओमफ्राय जों ओइथिं फैदों आरोना ओइथिं सेंग्रा सिख्ला मारै फैदों आरो ओइथिं सानैसो ओरैनो माय गड जोंनि नै भिउ आरोना ओरै माजबाट स्टेसननिफ्राय ओरै एसे बिथिं आरोना ओरै मजासो नुहुरदों नै ओमफ्राय दा दसे थानानै बेनिफ्राय थांसिगोन आरोना जाथ'बाय दा गाइसफोरजों थांसिगोन आरोना बे स्टेसननिफ्राय थांनानै बैथिं थांनोसै कलेजाव हाबहैसिगोन आरो ओमफ्राय कलेज स्कुल गासैयावबो हाबगोन जोङो दिनै हाबनाय जाबा हाबगोन आरोना फुरा इसिबां 100% माने बारा गेरेन्टि गैया हाबनायालाय हाबगोन जिखुनु जाया मा हाबगोन मिथिजोबा आरोना दा नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आरो आं दा देखायनोसै ससे लामा आरो थांनाय लामाफोरखौ देखायलाबायनोसै ससेनो दे होमबालाय गाइसफोर नै बिथिं आवगायबाय आरोना जोङो स्टेसननिफ्राय दा थांगासिनो लामा ज' जाया ओरै मादि मेन टाउनथिंथ' दा जोङो नै टाउन मोनफैबाय आरोना नै बिथिं बिल्डिं दङ
दा जों आवगायगासिनो दं आरोना नै सरस्वती फुजानि ओमफ्राय दिनै रिपाब्लिक डे मोन आरो दिनै रिपाब्लिक डेनि जान्दा उरायनानै थांबाय आरोना समायनानो ओमफ्राय बिथिं सरस्वती फुजानि ओमफ्राय दिनै मोनसे दिनावनो डाबल जानो हाबाय आरोना दिनै सरस्वती फुजा दिनबो ओमफ्राय रिपाब्लिक डेबो जाबाय आरो सालायफोरानो गिदिंलाय लाङाखै ओमफ्राय जोंनि मानसिफोरा फुजा फुजि खालायसोदो आरोना दा जोङो इसा बिदाखौ लोगो हमगोन बे नर्थ इस्ट स्कुलनि सारफोर दं आरोना बिथिं मोजां सार मोजां फोरोङो ओमफ्राय दा जों लोगोनि बिदाखौ माने लोगो मोनबाय नालाय दा इहाय ओइ हेलौ गाइस नै बे जाबाय आंनि लोगोनि बिदा ओमफ्राय लोगोफोरा आङो दा थार्ड फ्ल'राव दङ आरोना थार्ड फ्ल'रनिफ्राय भिउखौथ' एसे थिग नुयो नालाय देखायहरनो आरोना बे थार्ड फ्ल'रनिफ्राय मादि नुयो गाहायनि भिउखौ आं खिथानो नोंथांमोननो थ' नायदो आरो मजा नुखायो आरोना नै भिउफोरा एकदमबारे मानसि दोंसोयो दोंनानै दा थिं मानसि बुहुद दोङो नर्थ इस्ट स्कुल आरोना इहाय सोरबा फिसाला गावनि फिसाला दोङो ना बेफोरखौ फरायहोनोबा एडमिसन खालायना होफैनो हागोन आरोना स्कुला जोबोद मोजां बे स्कुला आरोना बरियासे नायनानैनो माबायदि मिथिखायो नायदो होनबानो मिथिगोन आरोना फैबानो जाबाय फरायनो सोरबाफोर गोसो दोङोबाथाय पुरा 1 निफ्राय 10 सिम दंखायो आरोना जाय 1 निफ्राय 10 सिम फरायो सोरबाफोर दालाय क्लास 9 माबायाव क्लास 8 पास जाबाथाय दालाय क्लास 9 बेलेगाव बारग'लाङा नालाय ओमफ्राय फैनो हागोन आरोना नर्थ इस्ट इंलिश स्कुल इयो माने फुल नामखौ मिथिया आरो जोंना नर्थ इस्ट स्कुल आरोना इंलिश मिडियामनि जोङो फैनो आरो माने स्टाडि रुम जानो हागोन जों नैबे बायलासिला आरोना कमप्लिट जाथ'वाखै कमप्लिट जाबा मिथिगोन आरोना मासे मोजां जागोन गोजौआव थांनानै देखायनायनो आरोना जों ओंखारलांगासिनो आरोना गाहायाव थांनोसै ओमफ्राय बेनिफ्राय ओंखारबोबाय आरोना जों बेनिफ्राय माने हाथ'ला थांनोसै बेनिफ्राय जों थांनोसै आरोना बेनिफ्राय थाथ'दो आसो गैयाथ' फै कलेजाव हाबबाय आरो मानसिफोर दंसोयो मानसियानो बारा जाथ'वाखै आरोना दा माने बिदिनो दानो जाथ'वाखै मानसिफोर जानायालाय बाइकआ ओइथिंबा माजबाद कलेजाव बिदि जादों आरोना मानसि बारा गैया ओंखायनो जों एसे थाबायसै गैलासिमल' ओरैनो देखायनोसै ओरै बिथिं डिग्रिनि ओमफ्राय बिथिं हायार सेकेन्डारिनि आरोना डाबल मोनसेयावनो जाखायो जों दा हायार सेकेन्डारि फैदो आरोना हायार सेकेन्डारि सिङाव हाबहैगोन आरोना हायार सेकेन्डारियाव फैदों आरोना हायार सेकेन्डारियाव हाबनो होनानै माबायदि जादों हायार सेकेन्डारिआव दा बेखौ देखायगोन आरो गेट दङ बेहायनो मेट्रिक एग्जाम होनो फैयो आरोना मानसिफोरा मेट्रिक ओमफ्राय सेकेन्ड इयार फाइनाल एग्जाम जायो बेहायनो बिथिं बिदि जादों आरोना बेफोरावनो एग्जाम होनांगोन आरो मेट्रिक एग्जाम सेकेन्ड इयार फाइनाल जायो ओमफ्राय डेक'रेसन जादों आरोना
Tila mozasina arena नै प्लेसआ सोर फरायो जोंनि मासबारियावनो एग्जाम होनो मोनगोन आरोना मेट्रिक ओमफ्राय सेकेन्ड इयार फरायग्राफोरा सेकेन्ड इयारनि एग्जाम होनो मोनगोन बेहाय मजासे आरो प्लेसफोरा नै इहायनो खिन्थु बर' मानसिफोर खोमा गैया आरोना जोंल'सो फैदों बेरायनो जों हारसा गोजाफोर दोङो ओमफ्राय नै हारसा सिख्लाफोर नुयो बिथिं माबानि लांनानै माबादों ओइथिं रुमथिं थांनो जोंनिया बारा खास मोनासै आरोना थानो जोंहा रिटार्न मोनसिगोन दे जों फैसिगोन इसिबां खास नङा नालाय फैदो थांसै दा नै आवगायबाय थाबायबाय आरोना थांसिगोन दा जोङो बेनिखायनो थिगानो आरोना स्कुलफोरा ओइथिं उनथिंबो दोङो नेक्स्ट दोङो एग्जाम लिरो नालाय ओंखायनो बहुत मानसिबो जायो ओंखायनो बेहाय बहुत रुम दङ आरो गोदोरथार आरो मजासे तो गासिबो आङो माबानानै माने भिडिअफोरखौ बारा खालायासै आरोना ओमफ्राय डाइरेक्ट फैनानै डाइरेक्ट जोबथा खालायसो फैसिगोन बेहाय नै दखानाव माबा माबि जानो थाखाय लादों आरो कुरकुरि लादों ओमफ्राय लोगोफोरा नै मामा बेखौ दानहोना आं होगोन र' ओमफ्राय दा दखाननिफ्राय ओमफ्राय नै जोंहा दा बिदिनो मेथाइ हारि जासिगोन जानानै जोङो न'आव थांसिगोन आरोना दाथ' मा होनो दायो ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना थ' गाइसफोर आंनि ब्लगनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालायदो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरोना टाटा बाय बाय गाइस